प्रेक्टिसाबो बारा मोनगोन नलेजआबो बारा 15,000 याव कर्सआ खम जाहैबाय माने माइक्र'ब्लेडिं होननानै माइक्र'ब्लेडिं आबुलेनानाव पिम्पलनि थाखायनो हाइड्रा फेसियेल खालामहोबाय आंनो ओमफ्राय पिम्पलजोंनो दागबो जादों आरो गोसोम गोसोम दा हामो ना हामा नायनोसै स्टार्ट खालामबाय राहा गैया आरो गैया मोनसे चिलेस माबायाव ना क्लिनजारावनो स्किनावनो माने डिफारेन्स फैदों ना नै जेनो बेनि स्किनाव मा क्रिम नांगौ जेनेबा मा प्रडाक्ट नांगौमोन मा फेशियल नांगौमोन बेनि राइट माबाखौ सल्युशनखौ मोनैनि थाखायसो थारमाने बेना बे प्रब्लेमा बिदि जाबाय थादों आरोना बेनिखायनो गोबां देखायदोंबाबो बे रिजाल्टखौ मोजां मोनाखैमोन दा नुदोंना सिस्टार जास्ट मोनसेल' स्टेपावनो फिसा फिसा ओरैनो फार्मासिफ्रावबो माबानानै ओरैनो प्रडाक्ट होबाय थादों ना माफोर मोनदों बिराद सेन्सिटिभ जाबाय saya kembali sedang siapa ini Aidin kan ada hah itu nanggung nani माबा लिपस्टिक फुनजानोबा फैदो बेनिफ्रायबोเลยजाखांबाय बानायदों maybe आब' अना खालामो मेगनाव दै हाबगासिनो माबा लगायखानाय थायो नैबे मेसिननिफ्राय फैयो बे जिनिस जानायनिफ्राय बे मानसिनि न'खरनिफ्राय बे गारिनि बक्सनिफ्राय फैयो लगायखानाय सिनायाखै
आंहा खानाय बायदि नुगोन मानो होनबा आवगाय नों जाथु स्ट्रं क्रिम फुनोमोन बे बुस्थुआ अरख'बाय थायोमोन ना नोंनि स्किनखौ थ' बेनि थाखाय बे नोंनि दागोखौ सानटेनखौ लाइट नुयोमोन नों खिन्थु एक्सुवेलि बे माबा अरख'वाखै नोंनि स्किनखौ एकदम पातला खालामबोगासिनो नोंनि पार्मानेन्ट दागखौ बे रिमुभ खालामाखै मिथिबाय बेनिखायनो नर्मेल हरदों थ' आं नोंनो र' क्रिम हरफानोसै नामा सानस्क्रिनजों क्रिमखौ जास्ट आसि थाइनैल' बिदि बाहाय मिथिबाय आसि थाइनैल' बाहायनानै ओरै दिप दिप खालामनानै फुन मिथिबाय एकदम स्किनाव नोंनि क्रिमा बे हाबजोबनांगौ हाबनानै खामानि होनांगौ सान्दुङाव ओंखारनाय जायो नोङो ओंखारनाय जायो सासे टेटु बानायना बानाया होनना सोंथिबाय थादों टेटु बानायना बानाया होनना सोंथिबाय टेटु बानाय